हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि BSD ब्लग इउटुब चेनेलाव गोबावनि उनाव फिन खनसे बयखौबो बरायनाय बावनाय थालायबाय ओमफ्राय जोंना दिनै माबा फुजा दङ आरोना हाबा फुख्लि माने गाबोनसो दिनै ओमफ्राय उनाव दौदिनि मोसानाय खेराइ फुजा होनो थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम आं देखायलांबाय थागोन नोंथांमोननो आङो नायलांबाय थादों मोनबाय थपा मारै नायलांखादो फाग्लानि मेगना जोंनि गखायथा थांनाय लामा आरोना गाइस बेसि ओमफ्राय बैयाव जागासिनो बैयाव खोनादों नोंथांमोनहा नै मोसाबाय थादो बेयाव थाङा नुयो नामा गैया इथि गैया दै गोजा आइथिसो लामाया खिथुआ गाबफार जाबाय नालाय सिफुं दामनाय खाथियाव आर'जला जोंना नै बोराया फांसनाव मोसानाय बोराया नैबे गाइस ओइ नै फांसनाव मोसानाय माबाया बोराया Hindi malum? Hindi malum? Oh, madara sa busit. Oh. Ayong deh. Ma ba nay da yaw nang sura? जों बखाय साहेबदो गाजाखौ सोमलानानै देबि बाराय देबि बुरैखौ हासाय मेरे खालामनानै बानाय माबादो हेबदो दा इनिफ्राय गाबोन दा लांगोन हराव दा लांनानै ओइ बरनियाव बर लानायाव बरखौ सफनगोन खैना लानायाव खैनाखौ लांनानै जों हाबा फाथिनि थाखाय खैनाखौ लानो थांनानै खैनाखौ लाबनानै इयाव हाबा फाथिगोन जोङो रोजाब बेबायदि आरो इनि उनाव हाबा फाथिखांनानै उनाव इनि उनाव जों हाथासुनि खुरगोन हाबा फाथिखांनानै मोंसिं बाराय मोंसिं बुरैया खामफ्लायाव जहोगोन गाम्बारि खामफ्लायाव जहोनानै ओइ बिबु फाननायाव इयावहा थारमाने बिबु फानगोनहाय बारु जनानै तिनि खुन्थि थुनानै ओइ बे बिबुखौ फानगोन फाननानै इनिफ्राय इयाव मोनसिं बाराय मोनसिं बुरैखौ गाम्बारि खामफ्लायाव फज'नानै जोङो हाथासुनि खुरनानै होगोन बेबायदि आरो जोंनि बर'नि नियम आरो इयो दै बेनो नामा जोंनिया देबि बोराय देबि बुरै आयंब्रै दै बेनो बानायबाय थादों आरो ना Ayong Buray banay doy. Da akay abay hadoy ya akay poro berke maba binane dokna hi kana jukun sola dokna. Right? Are bodoni olongkar kona kamayo kona are akay banayo kona ke kana jukun. बानायबाय खनाफोरखौ मारै बानायदो नायनि आयं Kona ke tali बिलाइनि बानायदो आच्छा इफोरनो आरो नामा ए बेदरा जाबाय ओइ बे खाथियाव खैना जाहैबाय आरो खैना ओइ बे मा गानग्रा नामा खैनानि मना देबि बोरायनि मना debi banayni mona debi bulayni mona लोगोफोर बे जाबाय देबि बोरायनि मना देबि बोराय देबि बुरैनि मना बानायो आरो गय फाथै फैसा इदि सोनांगौ
kok pada nalapkeun mana mana ke bae nalabeun ieu aku biasa mulai lain tang ban kan deui be malah gor malah deui be dora si malah deui be dora si malah baru deui Miếng quay dừng đi ấy đời. Hai, kau lagi rasa bunda.